हेलो फ्रेंड्स फरायबाय mybodotech चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं। दायो आं मोनसे एडभार्टाइजमेन्ट नटिस बिनि सायाव नोंथांमोननो मोनसे नटिफिकेशन भिडिअ हिसाबै शेयार खालामनो सानदों। बेनो जाहैबाय नेशनेल हेल्थ मिशननि आन्डाराव रिक्रुटमेन्ट 2023 बे बोसोरनि बेवहाय भेकेन्सि दङ गासै टटेल 345 पोस्ट ओमफ्राय बेनिफ्राय गुबुन गुबुन मा पोस्टआव एबा बेनि माखासे क्वालिफिकेशन आरो क्राइटेरिया आरो माखासे सिलेक्शन प्रसेसनि सोमोन्दै जों सावरायगोन। जोङो गाहायाव नायनोसै मा होनो बेवहाय नेशनेल हेल्थ मिशन बेवहायनो लास्ट डेट नायदो अक्ट'बरनि 10 थारिखसिम बेयो अनलाइनाव सोलिगासिनो दङ 22 सेप्तेम्बरनिफ्राय जागायगासिनो 22 सेप्तेम्बर। दानिया बेवहाय जोङो नायगोन बेवहाय गोबां गिदिर गिदिर पोस्ट बेवहाय डक्टर MBBS फोरनि थाखाय आरोखि गासैबो बेहाय स्पेसियलिस्ट हिसाबै MBBS फोरनि बियो गासैबो पाब्लिक हेल्थ पार्सनेल लेबरेटरि टेक्निशियान आरो बेनिफ्राय डाटा मेनेजार बेयो जाहैबाय जोंनि उन्दै क्लास एबा उन्दै क्वालिफिकेशनफोरनि बेहाय एलिजिबल जागोन आरोना जों बेफोरनि सोमोन्दै नायनो गोनां बेनि थाखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनाङा आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम लाइक खालाम आरो शेयार खालाम। दायो जाहैबाय बेफोरबायदि माखासे जों पस्टफोरखौ जों मोननो हाबाय स्पेसियलिस्ट बेहाय डक्टरनि जाहैबाय 10 पोस्ट बेहाय भेकेन्सि दङ जों बेफोरखौ नोंथांमोना नायबाबो जागोन जोङो जास्ट लेबरेटरि टेक्निशियान ओमफ्राय बेनिफ्राय डाटा मेनेजमेन्ट बेफोरखौ नायदो मोननै पस्ट बेखौ OHS निफ्रायनो एप्लाइ खालामनो हागोन बा मोनसे ग्रेजुवेट बेयो जाहैबाय एडुकेसन क्वालिफिकेशन हिसाबै MBBS जानो नांगोन पोस्ट ग्रेजुवेट डिप्ल'मा ओमफ्राय मा होनना बुंदों मेडिकेलनि जिखुनु जा मा होनो आसाम काउन्सिल बा मेडिकेल काउन्सिल अफ इन्डिया बेनि सिंनिफ्राय नोंथांमोना डिप्ल'मा लानो हानाय अब्लाबो जागोन। बेनिफ्राय एपिडेमियोलजिस्ट बेहाय भेकेन्सि दङ 57 पोस्ट बेनिफ्राय मा होनना बुंदों बेवहाय एडुकेसन क्वालिफिकेशना जाहैबाय MBBS बेखौ जोङो गासिखौबो जों नायजोबला माने उन्दै क्वालिफिकेशनखौ जों नायनोसै जोङो बांसिन बेखौ गोनांथि गैया बेयाव गोबां गिदिर क्वालिफिकेशन गोनाङा बिथांमोना गावसोरनो अफिसियेलि साइटआव खारजोबनानै नायनो गोनांजोबखा एबा नायखायोखा। दायो जोंना पाब्लिक हेल्थ पार्सनेल बेहाय बेसेबां भेकेन्सि दङ 57 पोस्ट दङ ओमफ्राय बेनिफ्राय पार मान्थ 30,000 मोनगोन बिथांमोना जायफोर सेलेक्टेड जायो आरो एजआ जाहैबाय एप्रिलनि 1निफ्राय लानानै आप टु 18 इयार्सनिफ्राय खमावनो माने 43 इयार्सनि जानो नांगोन आरोना क्वालिफिकेशनखौ जों नायोबानो पोस्ट ग्रेजुवेट डिग्री इन डिप्ल'मा हेल्थ मेनेजमेन्ट सेक्टराव बेनिफ्राय नोंथांमोना डिप्ल'मा मोननाय जानो नांगोन। बेनिफ्राय कम्पिउटार प्रफिसियेन्सि नोंथाङा कम्पिउटार रोंनो जानो नांगोन आरोना ओमफ्राय स्पेसियेल MS अफिसखौ नोंथाङा हाथारनांगोन। बेनिफ्राय स्पकेन इंलिश आरो एसामिस बेखौ लिरनो आरो फरायनो हानाय एबा बुंनो कमिउनिकेशन स्किल्स थानो नांगोन आरोना मिनिमाम 3 इयार्स एक्सपिरियेन्स दं बेवहाय। दानिया जों गाहायाव लेबरेटरि टेक्निशियान जों बेखौ नायदो लेबरेटरि टेक्निशियान हिसाबै 154 बेहाय पोस्टआ गोबां दङ बेनिफ्राय सेलारिखौ मोनगोन 20,000 पार मान्थ आरोना एजआ दहायनि बायदिनो सिगांनि बायदिनो 43 आप टु बिसिम आरोना। बेनिफ्राय एडुकेसन क्वालिफिकेशन हिसाबै जोङो लेबरेटरि टेक्निशियानाव बेसेबां नांगोन SSLC पासबानो जागोन नाथाय मा होनदों सार्टिफिकेट लेबरेटरि टेक्निशियाननिफ्राय नांगोन आरो एनि गभर्नमेन्ट अर्गेनाइज एबा इनस्टिटिउटनिफ्राय मोननाय। दानिया डाटा मेनेजार जों डाटा मेनेजार हिसाबै मा होनना बुंदों बेहायबो 67 पोस्ट दङ बेनिफ्राय 20,000 पार मान्थ मोनगोन आरो बेनिफ्राय एजआ गासिबो एखे एडुकेसन क्वालिफिकेशन हिसाबै इउ हेभ मास्ट कमप्लिटेड ग्रेजुएट इन एनि डिसिप्लिन जायखिजाया डिसिप्लिननि आर्ट्सआनो जा कमार्सआनो जा साइन्सआनो जा नोंथाङा एनि ग्रेजुएट लानो जागोन मायाव नैबेहाय डाटा मेनेजार पस्टनि थाखाय नोंथाङा एलिजिबल जागोन आरोना। बेनिफ्राय नोंथाङा मा होनना बुंदों ADCAP एबा PGDCA जिखुनु जा बोसोरसेनि कम्पिउटार कर्स नोंथाङा जानो नांगोन कर्स थानाय एबा डिप्ल'मा थानाय जानो नांगोन आरो डिप्ल'मा इन कम्पिउटार एप्लिकेशन एडभान्स डिप्ल'मा जेनेबा ADCAP जेनेबा नैबेफोर बा PGDCA पोस्ट ग्रेजुवेट डिप्ल'मा इन कम्पिउटार एप्लिकेशन आरोना बेफोरबायदि थानाय जानो नांगोन बा कम्पिउटार साइन्स नोंथाङा फरायनाय बा IT इनफरमेशन टेक्न'लजि बेफोरबायदि थानाय 1 इयारनि नोंथाङा दङब्ला बांसिन नोंथाङा चान्सेस मोनगोन आरोना। बेनिफ्राय जोङो सिलेक्शन प्रसेस बेनि माखासे सोमोन्दैफोर जों नायनो गोनांमोन दायो बेवहाय नायनोसै बेनि एडभार्टाइजमेन्ट डिटेल्सखौ क्लिक खालामनानै खनसे बेनि एप्लाइआ सोलिगासिनो दङ 22 सेप्तेम्बरनिफ्राय आप टु लास्ट डेटआ जाहैबाय 10 अक्ट'बर।
एबा एडभान्समेन्ट नटिसआनो बाव गियाखै लोगोफोर दायो जों बेखिनियानो ओमफ्राय नोंथाङा बाव हाबनानै नायबानो जाबाय आसाम केरियार वेबसाइटनि सिङाव थांनानै अब्लानो बेनि एडभान्समेन्टखौ नोंथाङा डाउनलड खालामबा गुवारै नोंथाङा गावनो नायनो हागोन आरो बेनिफ्राय जोङो एप्लिकेसन अनलाइन हिसाबै बेहाय नायनोसै एप्लिकेसन साइटआ माबायदि जानानै दङ जों नायगोन बेनि माखासे इन्टारफेसखौ आरोना नेटआ एसे बिजि दायो गेवबाय दायो नायदो नोंथांमोना नायदो लास्ट डेटखौ नुनो मोनदों बेवहाय 10 अक्ट'बर 10 बेहाय रेजिस्ट्रेसन हिसाबै जोङो मा फिलआप खालामनांगौ बेहाय स्टेपआ गासै 1 2 3 4 मोनब्रैसिम जों पेज बारलांनानै जोङो फिनिश खालामहैनो हागोन आरोना बेनिफ्राय सेलेक्ट पस्ट नोंथाङा मा पस्टआव एप्लाइ खालामगोन बेखौ सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय लेबरेटरि डाटा मेनेजार बेनिफ्राय जेन्डार फार्स्ट नेम मिडल नेम लास्ट नेमा जाहैबाय नोंथांनि सारनेम एबा टाइटेल बेनिफ्राय डेट अफ बर्थ कन्टेक्ट नाम्बार इमेल आइडि बेनिफ्राय बेफोरखौ गासैबो फिलआप खालामखांनायनि उनावसो नेक्स्ट थांनो हागोन आरोना नेक्स्ट थांनानै जों माबे पेजखौ मोनहैगोन भेरिफिकेसन बेवहाय गासैबो भेरिफिकेसनाव अटिपि नोंथाङा थांगोन रेजिस्टार जागोन आरोना बेनिफ्राय मा होनना बुंदों पासवार्ड क्रिएट खालामगोन बेनिफ्राय लास्ट फाइनाल साबमिसन जाहैगोन बेनिफ्राय नोंथाङा मोनसे एक्न'लेजमेन्ट मोनगोन रिसिप्ट जा नोंथाङा टाइप खालामनानै नोंथांनि एड्रेस एन्टार खालामदोंमोन बेखौ मोनफिनगोन आरो बेवहाय नोंथांनि रेजिस्ट्रेसन नाम्बार आरो आइडि रल नाम्बार बेवहाय फैगोन आरोना अब्ला लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोसैमोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानबा बेफोरबायदि माखासे इनफरमेटिभ भिडिअफोरखौ मोनबाय थानो थाखाय दायो लोगोफोर थेंक इउ फर वाचिं बाय बाय